जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद इउपिपिएल दोलोखौनो जों सापर्ट खालामगोन होननानै जों बयबो थिरांथा लानाय जागोन। आलारि सोरांजि बिथांखि बे बिथांखिखौ खोनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। प्रमोद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गामिनि जानानै। दिनै जों चिफ सार प्रमोद बर'नि दैदेननायाव बे सेटखौ मोननो हानानै जों खोब गोजोननाय मोनदों। जाहाथे फैगौ माबायाव जों इउपिपिएल दोलोखौनो जों सापर्ट खालामगोन होननानै जों बयबो थिरांथा लानाय जागोन। दा जोङो फुराना मन्दिर हिसाबै बे मन्दिरखौ फोसाबनो थाखाय 2 लाख रां मोननायाव जों गोजोननाय थाबाय। आं औवाबारि जानानै साबायखर बावनाय जाबाय आरोखि। दिनैनि बे प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि बे आलारि सोरांजि बिथांखि बे बिथांखिखौ खोनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे बिथांखिया जे जोंनि सालगुरि गामियाव सफैबाय, बे सफैनो थाखाय आङो इउपिपिएल सरकारजों लोगोसे दानि बिटिआरनि जि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गामिनि जानानै। आरो इयुनाव जों गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ जों मोनबाय थागोन होननानै मिजिं थिबाय। आरो बिथाङा आनान गसाइनि अननायाव अराय गोहो बोलो मोननानै जेरैबायदि सालायदों आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिनै बयनिबो सहजुगिता मदद आरो हेफाजाब मोननानै खुंलांबाय थानो हायो। आं बेखौनो इसोरनाव आरज गाबनाय बिथांनि जिउआ जाहाथे अराय गोजोर जानानै थाथों। आमार बिटिसि सरकार प्रमोद बर' आरो केन्द्र सरकार বিজেপি চৰকাৰক মই বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ। কাৰণ আমাৰ এই সৰু গাঁৱত যে গীৰ্জাঘৰ আছিল, এই গীৰ্জাঘৰৰ কাৰণে 2 লাখ টকা অনুদান দিয়া হ'ল। গতিকে আমাৰ ৰাইজে ধন্যবাদ দিবলৈ যোগ্য হয়। আৰু আগন্তুক নিৰ্বাচনক জোৰজাৰ ছাপোৰ্ট কৰি আমি আমাৰ বিটিসি চৰকাৰ যেন এতিয়া বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰ হৈ আছে তাক আমি ছাপোৰ্ট কৰি জিকাই দিবলৈ আমি সকলোৱে সাজু। আৰু আমি ক'ব খুজিছোঁ সকলোৱে ইউপিপিএল জিন্দাবাদ বুলি আমি এবাৰ বা দুবাৰ ক'ম। ইউপিপিএল জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ, বিজেপি জিন্দাবাদ, নৰেন্দ্ৰ মোদী জিন্দাবাদ, প্ৰমোদ বড়ো জিন্দাবাদ।